Hi guys, बसुमतारी बक्स चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जों दायो रङियानिफ्राय बेंगलर फैदों। बेनिफ्राय जायगाया ओरैबायदि भिर मोनो। होमबाबो नोंथांमोना देखायनो नाजागोन जि हायो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना अननानै आरो शेयार खालामना हो। बेलाइकनखौ लगायनानै जाहाथे आंबो आवगायनो हायो। जों दायो बेंगलर थांगासिनो सानैजों आरो सानैजों दा बेंगलर दावबायदों। नोंथांमोना थांनाय भिडिअखौ बानायदों। आंनि भिडिअखौ नायनो थाखाय जाबाय। बिदिब्ला स्टार्ट। दासिम ना मोनहैथ'वाखै आरोना। बेनिफ्राय बास स्टेसन मोनबाय नै दसे इन्जय खालामदों। दसे थाथ'दों आरो ना बास स्टेसनाव। बेनिफ्राय हरसे आरो सानसे लाबावगोन। बारा गैया दसे उनाव मोनहैगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय। बास स्टेसनाव दं दायो। ट्रेना दसे क्रसिं जागासिनो। ओंखाम जाबाय नै ना पिस मोननै फैयो 180 आरो ना। ओंखाम थफ्लासे फैयो नै एसे जागासिनो। गोथाव गुसुद्रायलै होमबाबो बुस्थुफ्रा एसे गुदुं फैनांगौ। गुदुंमोन दहाय आसारबो फैयो आरो ना। ओंख्रि एसे फैयो जासोगासिनो दा। बालेश्वर स्टेसन मोनबाय आरो ना। दिनै हरसे सानसे जाबाय बालेश्वर स्टेसन। ओमफ्राय दा दसे थाथ'लायबाय इयाव। दसेनि उनाव खारगोन आरो ना गारिया। खारगासिनो दा मानसिफ्रा नेथ'गासिनो। दसेनि उनाव जास्ट वेट खालामथ'दों। दा स्टेसनाव नेना दं आरो ना। ओरैबो नै फंबायखौ लोगो मोनदों क'क्राझारनि नै। फंबायाबो थाङो। अबेसिम थांगोन होनदों? बेंगलर SMBTसिम ना। जोंबो इसेबां थांगोन। दा ओरैनो दसे माने जिरायथ'दों। फंबाया क'क्राझार मा गामिनि? पाटगावनि। बेनिफ्राय आं जनायनि जाबाय। ओमफ्राय बिथांमोनाबो साबेसे फैदों बिसोरो? 7 जन दं ना। बिसोरो बिदिनो खामानि मावहैनो फैबाय बिसोरबो। ओमफ्राय जोंनाबो बिदिनो जों दा लोगो मोनलायदों आरो ना। बे मा स्टेसन होनो बेखौ? बालुगर ना बोरैबा बे स्टेसनाव दङ। आन्द्रायाव हाब्बाय आरो ना। बिराद गोबाव नेनानै दं नैथिंबो नै। जोंबो फार्स्ट टाइम एबार लोगोआ लिंहरनायखाय फैदों। बालुगावनि मोनबाय। बालुगावनि आन्द्रायावनो हाब्बाय आरो ना। ओमफ्राय ससे थांबाव आङो मोनथाम मोनब्रै स्टेसन बारबाथाय बे माबाखौ राजखुमब्रि ना राजखुमब्रा मा होनो बेखौ मोनहैयो। दायो बालुगाव मोनबाय। बालुगाव स्टेसनावनो दङ। सिगाङाव माने क्रसिं दं खोमा बेखौ नुदों आरो। जोंना टिकेटआ नै माबायाव आरो ना तेजपुराव 74 बेनिफ्राय 75 सानैनि नालाय नै। तेजपुर 74 75 बेनो। ओमफ्राय दा उपाय गैया सिट मोनबाबो माने बिराद भिर ब्रिज सोलिगासिनो। बेनिखायनो गोजौआव जिरायनांबाय। थांलाय फैलाय जायगाया ओरैबायदि दावराव बिराद भिर जादों। जोंनि सिदायाव आरो ना। जोंना गोजौ नुना दं भिर। माबा रिजार्भेसन थाबाबो अनेक माने भिर जायो। लासै लासैनो दा हर जालायबाय नै। हरसे ओमफ्राय 12 बाजियाव मोनहैनो गाबोन। दिनै हरसेल'सै। मोनहैयो दा भिर ट्रेन बेबायदि आरो ना। नायनो हागोन ओरैबायदि लेथ्रा खालामो। ओरैबायदि लेथ्रा बानायनाय नायजाया। साफा खालामना होयो खिन्थु बारा कुवालिटिया बारा थिग नङा। एकदम माने सिखर जालाबायनानै गारलाबायो। सेस सिखर जानानै गारजोबो। मोजां साब सिखोन लाखिया आरो। स्लिपाराव बिदिनो जायो। बारा क्लिन जाया आरो ना। एसे लेथ्रायै जायो। थांबाय थानोसै माथो खालामनो ना। उपायथ' गैया। जायगासिमथ' थांखिसिम मोनहैथारनांगोन।
थांखिसिम मोनहैबासो गावनि साक्सेस खामानिखौ मावफुंनो हागोन नालाय ओंखायनो बयबो माने थांखिसिम थांनो थाखाय खस्थ' मस्थ'नि गेजेराव थांनांगौ जायो ओमफ्राय कनफार्म टिकेट दंमोन होमबाबो गाहायाव माखासे जिरायनानै दं ओमफ्राय जों गोजौआव जिरायनानै दं दा नै सासे फ्लाइटजोंबो दानस्लाबनो हादिया इमारजेन्सि जाबाय बेनिखायनो ट्रेनजोंनो फैनांगौ जाबाय दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन बाय बाय